बिदिब्ला नोंथांमोना बयबो नुबाय जे आसाम सरकारा जेसेबां सिसिट'आ बा आसामाव थानाय जेसेबां ट्राइबेल माहारि दङ, जेसेबां प्रटेस्ट खालामा मानो, बेखौ जेबो खोनासङाखैसै। That means दा थानाय जे आसाम सरकार, बेयो ट्राइबेल सुबुंफोरखौ जेबो बेसेन होआखै, बे बाथ्राया रोखा। नङाबा जोंनि जि बिटिसि गोजोन गोरोबथा, बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोरोबथायाबो मा जागौमोन? माब्लाबानो बेनि दफाफोरा मावफुंजागौमोन। नोंथांमोना मा नुदों बेवहाय? मन्त्रिफोराथ' ट्राइबेलानो गोजा, एसटि गोजा। रनज पेगुनो, सोरबानो, आरो स्पिकारा सोर? बिस्वजित दैमारिनो, गासैबो ट्राइबेलानो गोजा। नाथाय बिथांमोना गावसोरनि गादिनि थाखाय माखासे पलिटिक्सखौ गेलेबाय आरो इसेबो बिथांमोना बादा होआखिसै। नाथाय बे बाथ्राया रोखा जे बिथांमोना बेखौनो बुंनो नागिरदों, ट्राइबेलफोरनि भटखौ बिजेपिनो नाङा। आं बेखौनो सानना लादों। बेनिखायनो सासेबो ट्राइबेला आसलते लाब गैया भट होनानै। जुदि जोंनि माइरंआनो गोमायोबा जोङो बिथांमोननो भट होना मा लाब? बेबायदिसो जादों आरो थासारिया दा। स' बे मोनसे पलिटिक्स। स्पिकाराबो बर' एसटि रनज पेगु, आरो सोरबा सोरबा मन्त्रि दंबावो, मिसिं मन्त्रि दं सानैसो, आरो सोरबा सोरबा दङ बेबायदि ट्राइबेल मन्त्रिफोर। बै मन्त्रिफोरा माने भेलुलेस। आंनि बादिबा बिसोर रिजाइन नांगौ बा ओंखारना फैनांगौ, आं बेबायदिसो बुंगोन। स' माबायदि बिथांमोना बे रिकमेन्डेसनाव सापर्ट खालामखो, I don't know, मिथिया। स' बिथांमोना निस्सय बैहाय ओरैबायदि माबा मोनसे क्राइटेरिया, माबा मोनसे अपसन ओरैबायदि दोनदों नामा जे थाखानाय ट्राइबेलफोरा जेबो खहा जाया? मा बिथिङै? जोंनि कनस्टिटिउसनाव ट्राइबेलनि स्टेटासआ अनलि वान, मोनसेल'। जोंनि आसामावसो एसटि हिल्स दङ आरो एसटि प्लेन्स दङ। आरो मोनसेबाव, जोंनि आसामाव दा गोदानै जि बिथांमोना जि रिकमेन्डेसन खालामदों, बेवहाय एक्जाक्ट बै रिकमेन्डेसनखौथ' नुवाखै, बै प्रतिबेदनखौथ' नुवाखै दासिम। बेखौ माने मिडियायाव लाबोआखै, दावराव दावसि जागोन होननानै। निस्सय डाइरेक्ट सिखावै माने बेखौ भारत सरकारनो हरगोन आरो माने सरकाराबो सिखाव खामानि मावलायग्रा जाबाय आरो ना। माब्ला बेखौ बिधान सभायाव लानानै फैगोन मिथिया। बेवहाय माबा गोदान मोनसे कनसेप्ट नुनो मोनदों, ST valley, schedule tribe valley। मा अर्थ मिथिया, सिडिउल ट्राइब भेलि। स' एसटि प्लेन्स जाबाय, एसटि हिल्स जाबाय आरो एसटि भेलि, गोदान माबा मोनसे कनसेप्ट लानानै फैबाय। आरो बेखौ जानो हागौ मरान मटकफोरनो होदों नामा, आरो टाइ आहम, कच राजबंसि, आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्ट, बिसोरनो बधय एसटिपि खौ होगोन, बेबायदि मोनसे खौराङाव ओंखारनानै फैदों। नाथाय बेनि कागज थुख्राखौ दासिम नुवाखै आं, बा दासिम निस्सय मिडियायाव होआखै जानो हागौ। स' बिनि हेंथायैनो दिनै मा टर्च रेलि जादों, बेखौबो नोंथांमोना नुदों। स' गुबुन गुबुन जायगायाव जोंनि ट्राइबेल संघ, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जेसेबां ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन बा आफादफोर दङ, बिसोर बे रेलिखौ खालामनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना बिदिब्ला मोनसे आइडियाखौ खालामनो हाबाय जानांगौ जे जोंनि आसामाव ट्राइबेल सुबुंफोरखौ एसेबां बेसेन होआ, बे बाथ्राया सैथो। दा जाय चिफ मिनिस्टार दं, बेथ' एसे बेसेन होआ, बे रोखा, बेसेन होखाथारा। बेनिनो फोरमान बेयो इसेबो सिसिट'नि बाथ्रा खोनासङाखै बिथाङा। माने कमप्लिट डेम'क्रेसि माइन्डेडै थांदों आरो ना, जे 1.5 कौटिनिखौ खोनासंगोन आं, 45 लाक्सनिखौ मानो खोनासंगोन? 45 लाक्सनि भटखौ आंनो मानो नांगौ? स' बिनिखायनो बे समाव आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन, बांद्राय बाथ्रा बुंनाथ' मा लाब जागोन, नङा होमबा? स' ट्राइबेलनि भटआ बिसोरनियाव गोलैनाङा, बेखौनो आं बुंनांसिगोन आरोना, बेखौनो बुंनांसिगोन सासे ट्राइबेल मानसि हिसाबै। नङाबा जे बै प्रतिबेदनखौबो माने लाबोनो साहस जायाखै सरकारा। लास्टफोराव लाबोनोबो हागौ, लास्टफोराव जोबथारखालि लाबोनोबो हागौ, बा डाइरेक्ट बेखौ दिल्लीयावबो ट्रेन्सफार खालामनो हागौ। माखासे सुबुङा क्राइटेरियानि बाथ्रा बुंबायदों। मैयाबो आं नोंथांनो बुंदों, क्राइटेरियाया जाबाय मानसिया बानायनाय मोनसे माने मोनसे बानायनाय सर्त। बेखौ मानसियानो गैयाबो खालामफिननो हागौ। स' बे बुहुमाव, बे इउनिभार्सआवनो मोनबो फिक्स रुल्स गैया। बै रुल्सआ साननैसोनि थाखायल', मोनसे फिक्स टाइमनि थाखायल'। मोनसे थि टाइमनि उनाव अमर, जायखौ जों अमृत लोंनानै अमर जायो होनना बुङोना, बै मोदाय दावदायाबो मा गासै गोमालांनांगौ जायो। आरो जोबथारनायाव ब्रह्मदेबाबो बा बे बिस्व ब्रह्माण्डआबो जोबस्रांनानै जाय माने आसोल जि गड, बिनियाव गोरोबलांजोबनो गोनां जायो। स' रावबो पारमानेन्ट नङा बे इउनिभार्सआव, सासेल' गडनि बाहेरै। स' गासैबो माने मोनसे समाव गोमालाङो। बिदिब्ला बै साधारन कनस्टिटिउसनाव बानायनाय बे सर्तआलाय मा बुस्थु? क्राइटेरिया मा बुस्थु? बे गाबोननो गैया जालांगोन। बेनिखायनो जोंनि थाखाय दावहा नांनायनि समा सफैबाय, दावहा नांनायनि समा सफैबाय। दिनै नोंथांमोना नुबाय, स्पिकाराबो एसटि, सोरबा एसटि, सोलोंथाइ मन्त्रियाबो एसटि, मायबा माबि मन्त्रिफोराबो एसटि, बिपिएफनि गासैबो सुबुंफ्राबो एसटि। नाथाय नोंथांमोना नुदों बेवहाय। बर' हारिनि खैफोदनि समाव गासैबो स्रि स्राय फुल स्टप जाजोबना दं, एकदम completely stop your mouth, don't talk, बेबायदि जाजोबना दं आरोना। दा रायलाय, दा बुं, माने किप कुवाइट, बेबायदि जाजोबनायखौ जों नुनो मोनबाय। बिदिब्ला जोंनि माइरङा गोमानो थांगासिनो दङ, बे बाथ्राया रोखा। माइरङा बहुद गोमासिगोन। आरो बेवहाय मा दङ, बेवहाय थानाय माबाफोरा, बिन्दोफोरा मा मा, बै जोङो पइन्ट माखासेखौ दासिम नुवाखै नालाय बुंजोबनोबो हाया। बेवहाय मा थारैनो थाखानाय एसटिनि जेबो खहा जायो, माबा मोनसे टेकनिक लाबोमारदोंना जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा, बेखौथ' मिथिलिया। नाथाय बिथाङा दासिम फोसावाखै, माने सारप्राइज होनो थाखाय दोनबाय आरो बिथाङा। स' मोनसे आं आइडिया खालामदों, बेवहाय मा जाथावना दं, मा पसिबिलिटि दं। एसटि होनबाथ' ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानो मोनखागोन। मोनसे समाव बेसे थानो मोनामोन, दा थानो मोनसिगोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानो मोनबाय, बिनि हाखौ बायनो मोनसिगोन, बायनोबो मोनसिगोन, फाननोबो मोनसिगोन। स' बे पावारा फैखासिगोन। स' हानि मोनथाया फैनायनि उनाव who are you, नोंथाङा सोर? आरो बाखि सोलोंथाइ मायबा मायबि कटा सटानि बाथ्राखौथ' बादानो दोन, बेफोरथ' फैखाजोबगोन। एसटि भेलि, एसटि हिल्स, ओरै बेबायदि जेबो गैया। आरो मोनसेया जाहैबाय मा इलेकसन। दा जेरै जोंनियाव मा दं, एसटि हिल्स दं, एसटि प्लेन्स दङ, बा एसटि मोननै मोननै केटेगरि दं। नाथाय जेब्ला इलेकसन पलिटिक्सनि बाथ्रा फैयो, पलिटिकेलनि बेलायाव ST hills, ST plains, ST valley जि होन मानो गासैबो इलेकसनखौ गेलेनो हाखागोन। बबेबा जायगायाव जुदि एसटि कटा रिजार्भ बा बैहायबो बियो गेलेनो मोनखागोन। आरो जोंनि थाखाय सबसे गिदिर खहा बेनो आरो टारगेटआ बेनो। मोननैल' टारगेटजों बेखौ बानायदों। मोनसे टारगेटआ होनबाय थादों ना सोरबा सोरबा, नोंथांमोना बुंनाय जे आसामखौ जुदि रैखा खालामनोबा आसामाव थानाय टाइ आहम बायदि बायदि कच राजबंसिफोरखौ मा खालामनांगोन? एसटि करन खालामनांगोन, अब्लासो आसामनि गासैबो रैखाथि जागोन, बेबायदि बुंबाय थादों। नाथाय बियो रियेलिटि नङा। रियेलिटिया जाहैबाय मा, जुदि बैसोरनो जुदि एसटि होयोबा बिसोर मा खालामनो हागोन? जेसेबां काउन्सिल दङ, काउन्सिलखौथ' भारत सरकारा होबायानो, नाथाय बै काउन्सिलखौथ' माबोरै दा आसाम सरकारा गादबफिननो? बेखौ गादबनायनि मोनसे राहाया जाबाय मा, थाखानाय एसामिस भाषा बुंग्रा जेसेबां ट्राइबेल जानो नागिरदों, गावसोरनि कालसार जेबो गोमाजोबजानाय, बिसोरनो मा खालामनांगोन? निस्सय एसटि होनांगोन। एसटि होनाय लोगो लोगो मा जागोन? बेहाय इलेकसन गेलेनो हागोन आरो हा बायनो फाननो हागोन, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानो मोनगोन। स' बेनि बादै आरो मा नांबावगौ? बाखिखौ बिसोरो कम्पिटिसन गावसोरनि मेन्टेलिटिजों, माने इन्टेलेक्सुयेलजोंनो बाखिखौ सेजोबखागोन, बेनो आरोना। सबसे गिदिर खहाया बेनो जागोन। आं नायबाय था नोंथांमोना, जुदि बिथांमोननो एसटि होयोबा बे मोननैनि बादै बाखिखौ आं बहुत माइनर दोनदों। सोलोंथाइनि बेलाखौबो माइनरावसो दोनदों आङो। साख्रिनि खथाखौबो जोङो जुजिनानै लानो हागोन, माने टेलेन्ट, गावनि इन्टेलेक्सुयेल केपासिटिखौ बां होनानैबाबो जोङो बेखौबो खै बोसोर मानियाव दावहा नांनानै माने बिसोरखौ फेजेननो हागोन। बेथ' मेलेमनिसो दावहा नालाय, मेलेमनि दावहायाव जाय बांसिन माने खस्थ' खालामो बे देरहानो हागोन। नाथाय हानि बेलायाव मा जागोन? इलेकसननि बेलायाव मा जागोन? एसटि रिजार्भआव इलेकसन गेलेनायखौ नोंथाङा माबोरै होबथागोन? स' सबसे गिलु बालु खहाया बे जागोन। बर'फोर जायफोरा ST MLA, EM, GM, मायबा माबि चेयारमेन टेयारमेन, मेम्बार, मन्त्रिनो, माइबानो, स्पिकारनो, नोंथांमोननि माइरङा गोमानो थांगासिनो दङ। बेनिखायनो बर' हारिनि दावहाया फिन जागायफिनबाय। नेक्स्ट 30-40 बोसोरा फिन जोङो दावहा नांफिननांगोन। नोंथांमोना थारैनो बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों। दिनै गोरा रावै बुंनो गोनां जादों, डाइरेक्ट पलिटिक्सनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों दिनै। खारन जाय बिजेपिखौ जों दिनै देरहादों, जाय बिजेपिखौ जों आसाम सरकार दाहोदों, बै सरकारा दिनै एन्टि एसटि, एन्टि बर' खामानि मावगासिनो थादों। स' बेबायदि बिथिङाव जोंबो बिथांमोननो मिथिनांगोन, who are STs, एसटिफोरा सोर, एसटिया मा बुस्थु, who are ST, एसटिया सोर? स' बर'फोरा बेसेबां गोहोगोरा, 45 लाख सुबुङा माबोरै सोमावग्लुंनो हायो आसामखौ, बेखौ जों दिन्थिनांगोन। 88-90 लाख्सनि जुदि इजराइला गासै मिडिल इस्टखौ, गासै बुहुमखौ जुदि सोमावग्लुंनो हायोबा, बुहुमनि गासैबो जायगायाव जुदि थांनानै बिसोरो जुदि गावसोरनि सुथुरखौ जुदि फोजोबस्रांनो हायोबा, 45 लाख्स एसटियाबो एसेबां खम नङा। स' जों जुदि गोख्रों मेलेमनि दावहाजों लोगोसे गासैबो बिथिं दावहाजों जुदि नाङोबा जों थारैनो जोंनि मोन्थाइखौ जोंबो मोनफिनायाव साक्सेस जागोन। स' डेम'क्रेटिक जि कान्ट्रि, डेम'क्रेसियाव मा खालामनो हागौ? बयहाबो गावनि डिमान्डखौ लाखिनो मोन्थाय दङ। स' जोंनि डिमान्डआ जुदि जरदार जायोबा थारैनो सरकारा गंग्लायनांगोन। बेनिखायनो बे इलेकसननि सम, बेयो भटजोंबो रिलेटेड। 45 लाख सुबुंनि जुदि भटआ मोनसेबो गोलैयाबा, नङा होमबा, अब्लानो सेस।